थारैनो दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा मानो होननानै बुङोबा जों गोबां समनिफ्रायनो हास्थायबोगासिनो दंमोन जे रन्जित बसुमतारी सारखौहाय केन्डिडेट हिसाबै मोनबा मोजां जागोन होननानै बेनि हिसाबैबो जों गोबां सावरायनाय जादों जोंहा मानगोनां बिटिआरनि बारग' चिफ प्रमद बर' सारजों गमामायैनो बिथाङा दिनै मुंखौ फोसावना होबाय सिडली 19 नं सिडलीनि थाखाय थ' बिथांनि थाखाय जोङो दिनै एक्स एनडिबि हिसाबै गोबां जोंनि दैदेनगिरि लोगोफोरखौ लिंहरनानै मोनसे जुथुमानि गेजेरजों जों फोरमायलायनाय जादों आरो जों बेखौनो लुबैदों जे जोंनि एक्स एनडिबिनि जेसेबां दङ जोङो बिथांनि थाखाय खामानि मावना होगोन लोगोसे इउपिपिएलनि जेराव केन्डिडेट होदों जों एक्स एनडिबि हिसाबै जों जेरावबो खामानि मावगोन जोङो बिथांनि थाखायल' नङा जों इउपिपिएलनि जेसेबां केन्डिडेट होदों जों बाहायनो खामानि मावजोबगोन एक्स एनडिबि वेलफेयार हिसाबै एबा एक्स एनडिबि हिसाबै जोङो जुदि बुङो थांनाय 27 जानुवारि 2020निफ्राय एकर्ड जानायनि उनाव जे इउपिपिएलआ सरकार दाबाय सरकार दाजेननायनिफ्राय डे वाननिफ्रायनो बिथांमोना जोंनि मार्टियार्सफोर जे मार्टियार्सफोरनि अनसुंथाइ होनायाव गोबां हेफाजाब मदद होदों पार्टी हिसाबै दिनै गोबाङानो मोननानै रंजानाय मोनदों मानो होननानै बुङोबा 5 बोसोराव खनबा होबोनो हाबाय मार्टियार्सफोरनो बे बिराद गिदिर मोनसे इउपिपिएलनि थाखाय जाफुंसार हाबाफारि लोगोसे इउपिपिएलनि नाजानायावनो रन्जित बसुमतारी सारनि नाजानायाव गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि नाजानायाव आरो मानगोनां प्रमद बर' सारनि हेफाजाब आरो मददजों जोंहा जेलाव थानाय एनआइनि जेसेबां केस दङ बिथांमोना गनायाव सक्षम जादों आरो बिथांमोना गावनि न'खर संसारजों दिनै रायजो जागासिनो दङ आरो मोनसे गिदिर बाथ्राया जाहैबाय भुटान जेलाव 25 बोसोर जेल जानाय बिथांमोननि जेलनि साजाया 25 बोसोरमोन नाथाय बिथांमोनखौ जोङो 10 बोसोरावनो इउपिपिएलनि नाजानाय आरो खामानि मावनायनि गेजेरजों बिथांमोनखौ बख'नो हादों थ' थारैनो गमामायैनो एक्स एनडिबिनि थाखाय इउपिपिएल सरकारा जोबोद खामानि मावदों आरो दा दिनै जोङो बिनि थाखायनो बयबो साखाफारा जादों जे इउपिपिएलखौनो हेफाजाब मदद होनानै जों देरहासार जाहोगोन गोजोन्थों